नायनि नैथि नै मालाय झुमका दख'ना लायोनो मोजां नुदोंथ' र' हिन्दु गोथां बख'ना नाय। गोथांखौ मोजां नुखाबाय। झुमका झुमका दख'ना नैया मोजां नुदों नै सिखिरि बिबार ओइ खनाथिं ए मोजां सुबाय आङो मोजां नुदोंलै सुनु मोजां नुदों आङो गैयालै ला नों झुमका झुमका मेन्दुखौ जि मोजां ओंखारदों लायखोनो लायखोनो ला। गुफुर ब्लाउसजों गान ला पार्पोलखौ ला नोङो 5K नो लोगोफोर नै जि मोजांखा। गांनै गांथाम लाना फैसोबाय सेन्देला सेम स्टर सोरनोबा नांगौबा लोगोफोर मा होनो नै शिब मन्दिरनि सिदा सिदा आरोना खम खमावनो मोजां मोजां दख'ना मोनसोयो नैया नैबे शिब मन्दिर ओमफ्राय शिब मन्दिरनि खाथियावनो बेयाव दखाना।